जारबारिनि औ साबेसे फैदों ओरैनो 10 जन मा गारि लानानै फैदों टट'जों फैदों ना खुलुमबाय बे समावहाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोन बयखौबो बे समाव फुंबिलिनि बरायनानै लाग्रोबाय आङो दिनै दंफैयो नैबे दतमानि बड'फा फोथार लांगोनायावहाय बेयावहाय थांनाय 13 खालारनिफ्राय लानानैहाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि जोब बाहागो लानायखौ नुनो मोन्दों बेयावहायनो जों गोबां माखासे पाब्लिकफोरनिफ्राय जे नैबे समावहाय मिन्थिनानै लागोन जे बिथांमोना मा रिजननि थाखाय बा मा थांखिखौ लानानै दिनै नैबे गेवलां मेलाव फैदों बेयावनो पाब्लिकफोरा मानि थाखाय बाहागो लादों आरो मानि थाखाय एसेबां मानसि लोब लोब बेयावहाय बाहागो लानो फैदों बेखौ जों माखासे पाब्लिकफोरनिफ्राय नैबे समावहाय मिथिनानै लागोन नैबे समावहाय जों माखासे पाब्लिकफोरनिफ्राय नैबे समाव मिथिनानै लागोन बबे बबे जायगानिफ्राय बिथांमोना बेवहाय बाहागो लाफैदों आरो मानि थाखाय नैबे एबसुनि प्रग्रामावहाय फैनाय जादों जों माखासे सुबुंफोरनिफ्राय नैबे समावहाय मिथिनानै लागोन आदा नोंथाङा बबेनिफ्राय फैदों आङो बिस्मुरिनिफ्राय फैदों नोंथाङा मानि थाखाय नैबे हाबाफारियाव फैनाय जादों फैनाया माने मोजां माबा प्रग्रामखाय जेनेबा नायनो होनना फैनाय जाबाय आरो बाइकजों फैनाय जादों आरो जों दा मथामथि साब्रैसो मानसि फैनाय जाबाय जों नैबे समावहाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आरो बे समावहाय जोङो गोबां माखासे सुबुंफोरनिफ्राय नैबे समाव मिथिनानै मादै नोंसोर बबेनिफ्राय फैदों जोङो सालाकाथिनि बांगालपारानि मानि थाखाय फैनाय जादों नैबे हाबाफारियाव मिटिं दंनायखाय फैबाय जों रोजा रोजा साबायखर थाबाय नैबे समावहाय आरो जों माखासे गोबां मानसिफोरनिफ्राय नैबे समावहाय मिथिनानै लाबोगोन जे बेयावहाय सानजाथिंनिफ्रायबो सोनाबथिंनिफ्रायबो गोबां मानसिफोरा नैबेवहाय बाहागो लादों जों बे समावहाय गोबां माखासे पाब्लिकफोरनिफ्राय नैबे समावहाय मिथिनानै लाबोगोन बबे बबे जायगानिफ्राय फैदों आरो मानि थाखाय फैनाय जादों नैबे हाबाफारियावहाय जोङो मिथिनो नाजागोन आरो नोंथांमोना बबेनिफ्राय फैदों पाटगावनिफ्राय फैदों मानि थाखाय फैनाय जादों नैबे हाबाफारियावहाय माने बाहाय अमित शाह फैगोन नामा बिनि थाखायनो बेखौ एसे मदद होनो थाखाय फैगोन थिग আছে बे समावहाय जोङो गोबां मानसिफोरनिफ्राय मिथिनो मोनबाय आरो गोबां मानसिफोरनिफ्राय नैबे समाव जों मिथिनानै लाबोगोन आयं नोंथाङा बबेनिफ्राय फैदों माइलिपारानिफ्राय मानि थाखाय फैनाय जादों नैबे हाबाफारियाव बेरायनो फैदों नायलानो मिथिं खोनासंनो फैदों ना अके आयं नोंथाङा बबे जायगानिफ्राय फैदों आं अबेखुटानिफ्राय मानि थाखाय फैनाय जादों नैबे हाबाफारियाव मिथिं खोनासंनो सोरनि मिथिं बेथ' दा नामा एबसु सेन्ट्रेलनि नामा सेन्ट्रेल मिथिं खोनासंनो फैदों आयं जागोन दे आयं दे बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय बेयावहाय गोबां सेंग्रा सिख्लाफोरजों लोगोसे बोराय बुरै बैसो जानाय सुबुंफोराबो लोब लोब बाहागो लानायखौ नैबे समाव जोङो नुनो मोन्दों बबे जायगानिफ्राय फैदों जोङो एकदम आनन्दनगर तामुलपुरनि आदसा मानि थाखाय फैनाय जादों आयं नैबे हाबाफारियावहाय बेफोर मिटिंखौनो खोनासंनो फैदों एबसुनि मिटिंआव खोनासंनो फैदों ना अके आयंआलाय बबेनिफ्राय फैदों आंबो एखेयानो ना माजों फैदों नोंथांमोना गारि बासजों फैदों बास लानानै फैदों आयं ना बेयावहाय गोबां बोराइसाफोर बाहागो लानायखौ जों नैबे समाव नुनो मोन्दों बिथांमोननिफ्राय जोङो माखासे बाथ्राफोरखौ मिथिनो मोनबाय बिथांमोना तामुलपुरनिफ्राय फैदों होननानै बुंदों फैदों ना साबेसे फैदों ओरैनो जों 20 जन ओरैनो मा गारि लानानै फैदों आयं नोंसोरो जोङो मा गारि होनो बाइकखौ केन्टार नोंथांमोना मा थांखि लानानै नैबे हाबाफारियाव फैनाय जादों जों ओरैनो नेहरनायखाय फैनाय जाबाय एबसुनि मेल खोनासंनो ना अके जागोन दे आयं थेंक इउ दिदोमपारा नोंथांमोना बबे जायगानिफ्राय फैदों मादै नों बबे जायगानिफ्राय बिसमुरिनिफ्राय अके जायगानिफ्राय फैदों आं माबानिफ्राय उदालगुरिनिफ्राय डिस्ट्रिक्टनिफ्राय ओरैनो मा गारि लानानै फैदों आरो माबा आल्ट्रा लाना फैदों साबेसे मानसि फैदों आल्ट्रा जों दा मानसिफोराथ' एसे खमान फैयो 25 जन फैदों जिहेतु नोंथांमोना नैबे एबसुनि बोसोरसालिया जथुमायावहाय मेल खोनासंनो फैदों आसलथे मा खारनखौ लानानै नोंसोरो बेयाव फैनाय जादों जों दा माने बे खारनानो जादों माने जों दा जोंनि एबसुखौ मोजां मोनो बेनिखायनो जों बेयाव मिटिंखौ खोनासंफैदों आरो जों थेंक इउ बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय बिथाङा जाहैबाय उदालगुरि जिल्लानिफ्राय फैदों होननानै खोन्थादों नैबे समावहाय बिथाङा बुंदों जे एबसुखौहाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोजां मोननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मेलावहाय बिथाङा खोनासंनो बा बाहागो लानो फैदों होननानै जोंनि खौरांनि गेजेरजों नोंथांमोना खोनानो मोनबाय नैबे समावहाय जोङो गोबां सुबुंफोरनिफ्राय नैबे समावहाय बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजोंहाय नोंथांमोना मिथिनो मोनबाय जे बेयावहाय गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय लानानै उदालगुरि चिरां बाक्सा आरो क'क्राझार आरो गुबुन गुबुन बिटिआरनि आउटनि मानसिफोराबो नैबे हाबाफारियाव बाहागो लानायखौ जोङो नैबे समाव नुनो मोन्दों खौरांनि गेजेरजोंहाय गोबां नैबे माखासे
माबे माबे जायगानिफ्राय बाहागो लादों आरो मा थांखिखौ लानानैहाय बिथांमोना जे एसेबां पाब्लिकफोर नैबेयावहाय गेदारिं जादों बेनि सोमोन्दैहाय नोंथांमोना मिथिनानै मोनबाय गसाइगावनिफ्राय सदीप नार्जारिनि खौरां बड'लेण्ड बुब्लि एसेनोसै।